हाय एभ्रिवान खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै। सनाफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होलांदोलाय। सनाफोर दिनैहाय सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संनाय खावनायखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसैलै आङो। आंहा दिनैहाय अमा बेदर संगोन आरो थारुन ओंख्रि अमा बेदर फ्राय संगोन। बाजारनिफ्राय अमा बेदरा सौफैखाबाय आरो नै दा टाइमा 9टा जाबाय लोगोफोर। आङो दा नोंथांमोननो संनाय खावनायखौनो एसे दिन्थिलांनोसै। नै बोथोराबो जा मोजां अखा हागासिनो फुंनिफ्रायनो सनाफोर। नोंथांमोनखौ नै ओंखाम संग्रा बोराय रायनिफ्रायनो बरायहरनाय जाबाय लोगोफोर। खोमसिसिनो लाइट होआखै आङो। होदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर आंहा साहा फुदुंनानै लोंसैलाय। साहा लोंनोसै आंहा लोगोफोर। अखा हादोंना लोगोफोर बोथोरा गुसुथार। साहा लोंग्रोनोसै ओमफ्रायसो ओंखाम ओंख्रि संसै। नै गाइखेर साहा खन' फुदुंनानै लोंग्रोनोसै आं लोगोफोर। गाइखेर बरहाबासो एसे सालाया बादिंलायोहाय लोगोफोर, नङाबा साहाखौबो गोथाव मोना गाइखेर खमबाथाय। साहाखौनो खापसे लोंनानै लाग्रोनोसै आं लोगोफोर, खर'आ स्रां मोननायनि। ओमफ्रायसो ओंखाम ओंख्रि संसै साहा लोंखांनानैसो। लोगोफोर गाइखेर खम जागोन बायदि मोनदां, एसे हरदेरबाय आं। गाइखेर बरहा लोंथारनोसै आंहा। सनाफोर नै आंना साहा फुदुंनाया जाबाय। आङो साहाखौनो लोंग्रोनोसै। दाबो अखाया हागायाखैहाय लोगोफोर। खोगासिनो नै जोंना बहल बिबारा जा साइज बारदों सिथ्लायावनो। साहाखौ लुनानै लाबाय आंहा, लोंनोसै लोगोफोर। आंना बेदरा सौफैबाय। एबार संनोसै आरो थारुनजों ना सानांगौमोन आरो एसे ना नांदों। ओमफ्राय नै बे बेदरखौ फ्रायसो एवनोसै आङो। दिनैहाय बलामगुरि बाजारमोन ना लोगोफोर। नै मानसिफोरनावसो बिहरफाबाय, जोंना न'नि मानसिफ्रा रावबो थाङाखै आरो। रुनानै गारनोसै आङो। रुग्रोनोसै आरो। साहा लोंखांबाय नै बेदरखौ रुनोसै। बेदर रुग्रोनोसै लोगोफोर। सेरसे बिहरदों मानसिफोरनाव। हाय दाउआ दिसटार्बथार इसर। दिसटार्बथार दाउआ। लोगोफोरनि आंना बेदर रुनाया जाबाय। सुनानै लायनोसै आङो, ओमफ्राय संनोसै एबार। बेदरखौ स्र' सुनानै लाबोबाय आङो लोगोफोर।
बेदरखौ आराम सुनानै लाबोबाय एबार संनोसै संनाय लाहार फाहार सानजौफुनि लोगोफोर फ्राय एवनोसै बेखौ ओमफ्राय थारुनजों ना संसै लोगोफोर आंहा दिनैहाय थारुनजों ना जानोसैलाय नै ना गोरलै गोरलै इसेल'थार थारुन संबाय लोगोफोर थारुनखौ दै होबाय आं एसे रुइहांहां जाबाय आं नाखौ फ्राय खालामनानै लाग्रोजोब्बाय थारुनाव होनो थाखाय लोगोफोर अमा बेदर फ्राय एवबाय खोनाबाय अमा बेदर एवनाया जाबाय दै एसे होनोसै मोजां एवखाबाय आं मस्ला मस्लि बेफोरनि आंहा दा थारुनजों ना ओंख्रिया मोनबाय आरो दुन्दिया गोरलैबो होलायदों दिनैहाय न'नि दुन्दिया गोरलै फार्स्ट सोनाफोर आंना अमा बेदर फ्राय एवनाया मोनबाय आरो मोनबाय नै सोनाफोर सनाफोरनि आंहा ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै थारुनजों ना अमा बेदर फ्राय नै जानानै लाग्रोनोसै सनाफोर सानजौफुनि ओंखाम जाग्रोनोसै आंहा जाखांबासो देरहाग'योहाय लोगोफोर खामानिया नङाबा थाबाय थायो जाग्रोबाय आंहा लोगोफोर नै अमा बेदर फ्राय दिनैनि ब्लगा बेखिनियानो मोनबाय नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन सनाफोर